खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो यूट्यूब चैनल स्वrji The Creativity आव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 19 सेप्टेम्बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार निउज आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार निउज आपडेटफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे यूट्यूब चैनलाव गोदान फैदोंब्ला चैनलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार निउजफोरखौ खोनासंलांनोसैलाय। पृथ्वीराज नारायण देब मेचखौ बारग' एनडिएफबिफोरा गोख्रों रावजों सोंखारिनायखौ नुनो मोन्दों। लोगोसे बिथाङा बेबायदि खोथा बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ नङाबा बाथ्राया डेन्जार जानो हागौ होननानैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिनो होदों। नंगौ, थारैनो जों मिथिनाय बायदिब्ला दाखालि बावैसो पृथ्वीराज नारायण देब मेचआ बारग' एनडिएफबि एबा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीखौ बायदि गाज्रि रावजों सोंखारिनायखौ एबा अजद होनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। जेराव पृथ्वीराज नारायण देब मेच बिथाङा बारग' एनडिएफबि रनजित बसुमतारीखौ न'खराव जानो गैयै एबा माइरं दालि बायनानै होनो हायैनि थाखायसो एनडिएफबिआव थांदों होननानैबो बुंदोंमोन। बेनि अनगायैबो रनजित बसुमतारीया ट्रेनिं गैजायै सासे एनडिएफबि एबा बिजनेस खालामनोसो एनडिएफबिआव थांदों होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। जायखौ लानानै बारग' एनडिएफबिफोरा गोबां दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे दाखालिनिफ्रायनो बारग' एनडिएफबिफोरा बिथांखौ सोंखारिनायखौ नुनो मोन्दों। लोगोसे मैयाबो बेबायदिनो माखासे बारग' एनडिएफबिफोरा बिथांनि सायाव गोख्रों बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथांमोना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला पृथ्वीराज नारायण देब मेचआ बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ आरो बेफोरबायदि बाथ्रा बुंनायखौ दिनैनिफ्राय बुंनो नांला नङाब्ला बेबायदि बाथ्राफोरा डेन्जार जानो हागौ होननानैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिनानै होबावो। क'क्राझार पुलिसनि दैदेननायाव झारबारि रेन्जनि फरेस्ट रेन्जार बिवेकानन्द पाठकखौ हमनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो मिथिगौ दाखालि बावैसो हेमन्त नार्जारि मुंनि सासे सुबुंखौ फरेस्ट बिफाननि सानै सोद्रोमाफोरा गुलि गावनानै बुथारदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथायखौ लानानैनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा क'क्राझारनि मेजिस्ट्रेटखौ बिथोन होनाय बायदियैनो मेजिस्ट्रेटआ थाबैनो जाथायजों सोमोन्दो थानाय दायनिगिरिफोरखौ एबा जाथायनि सायाव नायबिजिरनो खोथा होनाय बायदियैनो दायो झारबारि रेन्जनि फरेस्ट रेन्जार बिवेकानन्द पाठकखौ हमनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। फारसेथिं खारखोमानानै थानाय एनकाउन्टार खालामग्रा एबा गावथारग्रा तरुन ब्रह्म आरो खगेन बसुमतारीमोनहा खारखोमानानै दङब्लाबो बिथांमोनखौ नायबिजिरनाया आथिखालाव सोलिगासिनो दं होननानै मिथिनो मोनबावदों। घपुर हालामनि रायजो राजाफोरा प्रमद बर', रनजित बसुमतारी, गबिन्द बसुमतारी बिथांमोनखौ थाबैनो घपुर हालामाव बेरायफैनांगौ होननानै खावलायदों। थारैनो जों बयबो मिथिगौ बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै सिमा बारायनाय एबा बिटिआरनि सिमाखौ घपुरसिम लांनायखौ नोजोर बोनानै दाखालि बावैसो गोलोम बोथोरनि 15थि आसाम आयेन आफादनि सावरायनाय जथुम्मायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खोथा होनाय बायदियै 41 गामिफोरखौ थाबैनो बिटिआरआव सोसननाय जागोन एबा गभर्नमेन्ट नटिफिकेसन होनाय जासिगोन होननानैबो थांखि लानाय बायदियैनो बेखौ गोजोननाय मोननानैनो बिटिआर हालाम आरो सनितपुर जिल्लानि गोबां रायजो राजाफोरा गोजोननायजों प्रमद बर', गबिन्द बसुमतारी आरो रनजित बसुमतारीजों लोगोसे बारग' एनडिएफबिफोरनि सोद्रोमाफोरखौ साबायखर बावनायजों बरायनाय जायो। बेनि अनगायैबो बिथांमोनहा थाबैनो आद्रा थाबावनाय गामिफोरखौ सोसननायनि खामानिखौ मावनांगौ होननानैबो गुरै खावलायदों। लोगोसे बिथांमोनखौ थाबैनो घपुर हालामाव बेरायफैनांगौ होननानैबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों खावलायहरबावनाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय झारबारि फरेस्ट रेन्जनि आन्दाराव जानाय मोनसे एनकाउन्टार जाथायखौ लानानै खुगा बेखेवनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे गोख्रों दाबिफोरखौ दिखांनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो मिथिगौ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय झारबारि फरेस्ट रेन्जनि सिङाव मैया दाखालि बावैसो सासे हिमन्त नार्जारि मुंनि सुबुंखौ अनाखानायै जायगायावनो फरेस्ट बिफाननि सानै सोद्रोमाफोरा गावथारनानै बुथारलांदों होननानै मिथिनो मोननाय जादोंमोन। जाय जाथायखौ लानानै आथिखालाव ओनसोल नाङैनो मोनसे दुंहाव थासारिया सोमजिबाय थानायखौबो नुनो मोननाय जादों। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो मैया
दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गोख्रों रावफोरजों बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला बेफोर हाबायाव एबा दंफां दानग्राफोरा हाग्रायाव हाबनो हानायनि गुबै जाहोनानो जाहैबाय सोरबा नङा सोरबा फरेस्ट बिफाननिनो अफिसारफोरा रां लानानै बेफोरबायदि खामानिखौ मावो होननानैबो गोख्रों रावजों बुंथिनानै होनायखौ मिथिनो मोन्दों। बेजों लोगोसेबो जाय जाथायखौ खालामदों बिथांमोनहा थाबैनो हमजानांगौ, लोगोसे 48 घन्टानि गेजेरावनो दायनिगिरिफोरखौ हमनानै साजा होनांगौ होननानैबो बिथाङा गोख्रों रावजों बुंथिनानै होबावदों। सानजा क'क्राझार बियाबनि MLA लरेन्स इस्लारि बिथाङा गंसे गुदि फरायसालियाव थांनानै फरायसाफोरजों सानजौफुनि आदारखौ जानायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो मिथिगौ, आथिखालाव गंफ्रोमबो सरखारि गुदि फरायसालिफोराव सानजौफुनि जाग्रा आदार एबा मिड डे मिलनि जोहै गंफ्रोमबो फरायसालियाव सानजौफुनि जाग्रा आदारखौ फरायसाफोरनो फरायसालियावनो जाहोनाय जायो। बेखौ नोजोर बोनानैनो मैया क'क्राझार BOनि आवथायाव थानाय सुलिदिपा भगतपारा गुदि फरायसालियाव हरखाबै बिथां MLA लरेन्स इस्लारिया नायदिंहैनानै सानजौफुनि जामुं आदारखौ गथ'फोरजों लोगोसे जाफानायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो बिथाङा बे खौरांखौनो लानो थांदोंमोन जे फरायसालिफोराव सानजौफुनि आदारखौ सरखारि नियम खान्थि बायदियै जाहोदोंना जाहोआखै नायगिदिंहैनाय जादोंमोन। आद्रा गियान थानायफ्रासो इउटुबखौ गेलेयो, आद्रा गियान थानायफ्रासो इउटुबाव बाथ्रा बुङो। नंगौ, बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि अनिल बसुमतारी बिथाङा। मैया खौरांगिरिफोरनि सोंनायाव बे बाथ्राखौ बुंनाय जादों बिथाङा। आथिखालाव थारैनो जों बयबो मिथिगौ एबा समाजारि बिजोंनि गेजेरजों नुबाय थानो मोननाय जादों, बिटिआर गोजोन गोरोबथानि उनावबो बिटिआर हालामाव बायदिसिना एनकाउन्टार जाबाय थानायखौ लानानै गोबां सुबुंफोरा बिटिआर गोरोबथाखौ दाय होनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थारैनो बे जाथायखौ लानानैनो मैया खौरांगिरिफोरनि सोंनायाव बिथाङा रोखायै बुंथिनानै होदोंदि बिटिआर गोजोन गोरोबथा जोखांनायनि उनाव एनकाउन्टार खालामनाया बिटिआर गोजोन गोरोबथानि दाय नङा, मानोना गाज्रि मानसिया गाज्रि खामानिखौ माब्लाबा मावखागोन। बेबायदि होननानै जोङो भारतआ स्वाधीन जाखांनायनि उनाव बेयाव गाज्रि खामानि जाया होननानै बुंनो हाया। अब्ला भारतआ गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनावबो जुदि भारतनि सिङाव माबाफोर बेबायदि जाथाय जायोब्ला अब्ला भारत स्वाधीनखौ जोङो एबा भारतनि उदांस्रिखौ जोङो माब्लाबाबो दाय होनो हाया। बेफोर गोख्रों बाथ्राखौ बुंथिनानै होदों मानगोनां अनिल बसुमतारी एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथाङा।